नैजिदाइन नं जि गयबारि समस्ति बे गयबारि समस्तियाव जोंना बिथां प्रमद बर' सारनि जे देरहानाय बे देरहानाया माने निश्चितखा बे 110% आरोखि किन्तु जों बेवहाय दिनै बे समस्तिनि जेसेबांखिनि वर्कारफोर दङ बा रायजो राजाफोर दङ दिनै बिथांमोना नैबे खोथाखौसो सिन्था खालामदों दे दिनै बिटिसिनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै जाहाथे प्रमद बर'खौ देरहासार होनो हायो दा बिनि थाखायसो बे गयबारिनि रायजो राजा बिथांमोना खामानि मावबाय दङ निश्चितभाबै माने जोबोद गोजोननाय मोनदों दे बे समस्तियाव फैनानै बे रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' बिथांखौ नैबे समस्तियाव सासे चिफनि केन्डिडेट महरै मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नुनो मोनदों दिनैनि दिनाव जे प्रमद बर'नि खाथियाव सोरबा कन्टेस्ट खालामनो हानाय बायदि बेवहाय दिनैनि दिनाव रावबो केन्डिडेट गैया दा ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नैबे खोथाखौनो बुंदों वर्कारफ्रा बे खोथाखौनो बुंदों जे जोंनि दिनैनि खामानिया जाहैबाय जे प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि गेजेरावनो बयनिख्रुइ बांसिन भट लाहोनानै देरहाहोनायनिसो दा बेवहाय मोनथाम जायगायाव प्रग्राम खालामनाय जागोन आङो दा सिगाङाव जों मोनसे प्रग्राम खालामखांबाय आरो नैबे दा प्रग्राम दा बेवहाय माने गोबां मानसिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसेनो मोनसे माबायाव निस्टिबिलि होननाय मोनसे ओनसोलावहाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि बेजों लोगोसे जोंनि साफा सानै बर'फोर बिथांमोननो गासै 40 सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल हान्जायाव गोदानै जइन जादों आरो बिथांमोना बुंदों जे जोङो दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै इउपिपिएलजों जइन जानायाव जोंनि बेखौनो गावबागावखौनो गोग्गानाय मोनदों मानोना जों दिनैनिफ्राय बिटिसिनि सासे चिफनि जानानै खामानि मावनो मोनसिगोन बिथांमोना बे खोथाखौ बुंदों आरोखि दा ओंखायनो सिगाङावबो बुंबोबाय थादों जोङो जे दिनैनि दिनावहाय बे इउपिपिएल हान्जाया सरकार दानाया निश्चित जाबाय आरो रायजो राजाफ्रानो बे सरकारखौ लानानै फैगोन रायजो राजाफ्रा दिनै मोनसे सोलायनाय लुबैदों परिबर्तन लुबैदों जाय परिबर्तननि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा जौगानो हागोन आरो जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा मोनसे सोलायनायखौ मोननो हागोन दिनै बे खोथाखौ सिन्था खालामदों आरो जोंनि थांखियाबो बेनो